नै दावहारु फंबाया गावनि लेटेस्ट संखौ दामनानै नैबे समाव रायजो राजानो खोनासंहोदों। आङो जोबोद खुसि लोगोफोर, मानो होननानै बुङोबा दाख्लैबावै नैबे दावहारु फंबायखौ ग्रीन लाइफ NGO बिथांमोननि जि बानजायनायाव जि फुटबल बादायलायनाय खेला जादोंमोन, बे बादायलायनायाव नैबे फंबायखौ हांख्रायनानै लांनाय जादोंमोन कालचार प्रग्रामाव, आरो बे प्रग्रामावनो बिस्वजित दैमारी सारा नैबे दावहारु फंबायनो मोनसे सारप्राइज होदोंमोन। दा बे बिस्वजित दैमारीनि जि सारप्राइज होनाय, बे समाव नोंथांनि गोसोआ माबायदि नांदोंमोन? आंथ' गिबियावनो बायदि मैया आबिर चेनेल जितु नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अन्नाय आरो खुलुमनायखौ बावहरनाय थाबाय। आरो गिबियावनो आदाखौबो आङो थेंक इउ बुंनो सानो, मानो होनोब्ला बिथाङाबो आंखौ फार्स्ट टाइम नै दाखालिबावै माने एसे गोबाव जाबाय आरोना भिडिअ खालामदोंमोन। बे भिडिअ खालामनायनिफ्रायनो माने सिनायनाय जादों आरो गासिबो चेनेलानो आंखौ माने बिदि माने सोंफैदों आरो आंनि दुखुनि खौरां लाफैदों। ओमफ्राय आं बिदि आंनि गोसोनि बाथ्राखौ बुंनायाव सारा माने निउसखौ मोननानैहाय आंखौ नै दाखालि जितु ग्रीन लाइफ NGO नि बानजायनाय जितु बल खेला फाइनालाव, बेयाव आंखौ मेथाइ खननो लिंहरदोंमोन। बे फाइनालावनो बिस्वजित सारा अन्नानै आंनि जितु नांगौ, आंनि जितु सिमां, बेखौ माने जाफुंहोफैदों आरो माने हेल्प होदों आंनो 1 लाख रां हेल्प होदों। थ' आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांखौ आं रोजा रोजा साबायखर बावो। माने आंनि रावानो गैला, माने जोब्बाय आंनि बुंनो थाखाय सारनिसिम मा होनना बुंबावनो। आंखौ एसेबां गिदिर बिबानखौ गाव हारसिं लाजोबनानै आंखौ हेल्प होदों। थ' सार मेनि थेंक इउ सार नोंथांनिसिम। आरो दिनै ग्रीन लाइफ NGO नि जितु खेला बानजायनाय, बेयाव आंखौ हांख्रायामोनबा, बिथांमोनाबो आंखौ हांख्रायामोनबा, आं दिनै सारखौ लोगो हमनो हानाय नङामोन। थ' बेनि थाखायबा ग्रीन लाइफ NGO जों लोगोसे स्पेसियेलि गोमसार आदाखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावबाय आदा। आच्छा फंबाय, नोंथांनो जे बिस्वजित दैमारी सारा 1 लाख अनसुंथाइ हरबाय, बे 1 लाख अनसुंथाइजों नोंथाङा गासैबो जिनिसखौ बायजोबनो हागोन ना, मेनेज खालामनो हागोन ना बेखिनि फैसाजों? औ, आं आसा खालामो। माने आंनि जिखिनि नांगौ बेखिनिखौ आङो खालामजोबनो हाखागोन होननानै आं सानो। मानो होनोब्ला आङो जेनेबा गोदो जाय स्टुडिअ'आव थांबाय थादोंमोन, बे स्टुडिअ'नि मालिकआनो आंखौ मदद होगोन आरो। माने आंबोथ' दायो बेसेबां माने स्टुडिअ' जितु आं जाय स्टुडिअ'आव थांदोंमोन, बेसेबां माने बिसोरनाथ' हाइ प्रफाइल्स नालाय, दा आं जास्ट सिम्पोल हिसाबै बानायनो नागिरदों। बेखायनो आंनि जितु नांगौ बेखिनिखौ आङो बे सारा जितु अनखांनानै आंनो होदों, अननानै आंनो बे 1 लाख रांखौ होदों, बे 1 लाख रांजों आं माने खामानिखौ मावफुंजोबनो हागोन होननानै आं आसा खालामो आरो। आच्छा फंबाय, नोंथाङा जे स्टुडिअ' खुलिनो नागिरदों, बे स्टुडिअ' खुलिनायाव ओरैनो मा आगजुनि गोनांथि जायो? गिबियावनोथ' किबर्ड नांगौ जायो, किबर्ड, ओमफ्राय डेस्कटप, ओमफ्राय बिदिनो फिसा माने बक्स नांगौ जायो, बक्स आरो माइक्र'फन, ओमफ्राय कन्डेन्सार, गासैबो मिथिगौ बेखौ होनबा। कन्डेन्सारा जाहैबाय माने जेनेबा नों मेथाइ खननाय जितु फाइनाल भइस होनो बेखौ नांगौ जायो, आरो डाइनामिक, ओमफ्राय माने नों गाइडबो होनो हायो, मानसिनिबो भइस गाइड, ओमफ्राय सिफुं, सेरजा, जिखुनु आरो बेयाव खालामनो हायो, बेफोरखौबो नांगौ जायो। ओमफ्राय आरो गोबां दङ, जेनेबा बिदिनो कन्ट्रल खालामनो हानाय CPU होनो, बेफोरखौबो नांगौ जायो आरो। ओमफ्राय दामाथ' बिदिनो दा नै गोदोबा माब्रैमोन मिथिया, दा आरो लकडाउननि दिनाव एसे एनै बाराबो जानो हानाय। आरो बारा माने आं बिदिनो आरो आसा खालामो आं 1 लाखआव बेफोर खामानिखौ जाफुंहोजोबनो हागोन होननानै आं बुङो आरो। लोगोफोर, नैबे समाव आङो आगोलनि भिडिअ'आवहाय नोंथांमोननो नैबे दावहारु फंबाया मानि थाखाय मेगन नुवा जादोंमोन बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो आगोलावनो फोरमायलांखाबाय। दा नैबे समाव आङो फंबायनिफ्राय मिन्थिनो लुगैदों जे फंबाय, नोंथाङा जे स्टुडिअ' खुलिनो नागिरदों, बे स्टुडिअ'जों नोंथाङा नोंथांनि लाइफखौ दैदेनलांनो हागोन होननानै नोंथाङा सानो नामा? औ, आं बेखौनो सानो। बेजोंनो आङो माने गावनि मेथाइ खननाय, गावनि जितु रोंगौथि,
आं बेखौहाय खालामलांनो आं हागोन होननानै सानो आरो आंनि जिथु थांना थानायनि लामा जिथु राहा बेजोंनो जागोन होननानै आं सानो आरो मानो होनोब्ला जिहेतु आंथ' दा जेबो मेगनबो नुखाला जेबो खालामनो हाला थ' बेखौनो आङो खालामलांगोन आरो बेजोंनो थांनानै थानो हागोन होननानै आं सानो आरो दा जोङो नैबे समाव नै साहा लोंनो थाखाय रेडि जाबाय नै थिंजाय निजोम फंबायबो दङ आरो बेथ' दावहारु फंबाय आरो आंजों लोगोआव फैफादोंमोन नैया मनेस्वर बर' बिथाङाबो दङ केमेरामेन जादों बिथाङा नैबे समाव आङो दावहारु फंबायजों एसे सावरायबाय आरो नोंथांमोनाबो मिथिखाबाय जे आंनि बे भिडिअनि गेजेरजों दा नैबे समाव आङो बेखौनो लुगैयो जे दावहारु फंबाया थाबैनो फैसाया जमा जानाय लोगो लोगो जाहाथे गासैबो आगजुफोरखौ बायना लाबोनानै न'आव थाबैनो सेटआप खालामो आरो मोजां मोजां गानफोरखौ फंबाया थाबैनो दिहुन रायजो राजानो खोनासंहोयो बेनि थाखाय आं दावहारु फंबायखौ नैबे समाव खावलायनाय जाबाय लोगोफोर नैबे समाव दावहारुनि बिमायंआबो आंजों सेराव दंफायो नैबेनो दावहारु बिमायंआ आच्छा आयं दाख्लैबावै जे बिस्वजित दैमारि सारा दावहारु बसुमतारीनो जि अनसुंथाइ होबाय नोंथाङा बेनि सायाव मा बुंनो सानो आं बेनि सायाव बेखिनि अनसुंथाइ होनाया आंनि थाखाय रोजा रोजा साबायखर बिदिनो बियो बे अनसुंथाइजोंनो बियो जेनेबा गावनि जिउखौ जेरैबायदि खुंलांनो हागोन बा न'खरखौ बोरै सोलिलांनो हागोन बिनि थाखायनो आं बे अनसुंथाइ होनायाव जोबोर गोजोननाय मोनदों आरो गोजोननाय थाबाय आयं लोगोफोर नैबे समाव आरो आंजों लोगोआव दंबावो नै दावहारुनिनो फागिना ना मेथाइ लिरगिरि नैबेनो निजोम बर' बेनो गासैबो मेथाइफोरखौ दावहारुनि जि मेथाइ खननाय दङ बे गासैबो मेथाइफोरखौ बिथाङानो गासैखौबो लिरजोबदों नैबे समाव फंबाया मा बुंनो सानो जे दावहारु बसुमतारीनो जि अनसुंथाइ होबाय बिस्वजित दैमारिया बिथाङाथ' गोबां माने गुबुन जायगायाव माने हेल्प बिनो सोरनियावबा थांदोंमोन जमा थांदोंमोन ना दा सोरबा माने हेल्प होनो हायासै फंबायखौ दा बे समाव नैबे समाव जे बिस्वजित दैमारि सारा गावनो फैनानै दावहारु बसुमतारीनि जि अनसुंथाइ होबाय बेयाव बेसेबां गोजोननाय मोनदों फंबाया आं जोबोद गोजोननाय मोनदों सानस'हायै आरो थारमाने जोंथ' गोबां जायगायाव थांदोंमोन ओमफ्राय जोंनि जाफुङाखै जोंना खामानिया ओमफ्राय दाख्लै जाबाय सारा गावनो फैनानै जों गासिबो आरो नैबे जोंखिनिया गासिबो सारप्राइज जादों आरो थारमाने जों सानदोंमोन आरो एसेफोर हेल्प खालामगोन बाट सारा गासिखौबो थारमाने गावनो आखायाव लाजोबनाय बायदि जाबाय आरो जों निउसाव जिखिनि डिमान्ड खालामदोंमोन बेखिनिखौ आरो ओंखायनो सारखौ जोबोद गोजोननाय थाबाय नैबे समाव आङो दावहारु फंबायजों जि सावरायनांगौ एसे सावरायबाय आरो न'खरनि मानसिजोंबो आङो एसे सावरायबाय नैबे समाव दा आङो जिहेतु दावहारु फंबाया जिहेतु मेगन नुवा नालाय बेहा गंसे फिसा मबाइल दङ बे मबाइलजों माबायदि बियो नाम्बारखौ दिहुननानै गावनि लोगोफोरखौ बा सोरखौबा माबायदि फन खालामो आङो एसे मिन्थिना लानो नाजानि आरो नोंथांमोननो आङो देखायलांगोन नोंथांमोना नायलांबाय था आच्छा फंबाय नोंथाङा सोरखौबा कल हरनोबा बे मबाइलजों माबायदि मिन्थियो नाम्बारखौ जेनेबा आङो गोसोआव लाग्रोबाय औ गोसोआव लाग्रोनानैहाय ओमफ्राय जेनेबा बिदिनो नाम्बारखौ माने जेनेबा जाय जायगायाव माबे माने 7 माबे 6 बेखौ मिथियो आरो आन्दाज मोनजोबखाबाय औ आन्दाज मोनजोबदों थुबाय थानायखाय आरो ना देलाय एसे कल बानायनानै देखायलाय आंनो औ नै निजोम फंबायनियाव नाम्बार थुखायो औ ओमफ्राय बिदिनो हरबाय नै मिस्टेक जाया ना नै फंबायनाव थांबाय आसरित फंबाया गासैखौबो मबाइलखौ थुयै मिन्थिजोब्बाय नैबे समाव दावहारु फंबाया गावनि बिमायंखौ कल बुनो नागिरदों आच्छा देलाय बुनानै देखायलाय
गोसोआव दंखायो ना औ नाम्बारखौ? दङ दङ। नै आयंनाव थांगासिनो। थांबायना? नेटवर्क गैया जानो नै रिं जाहैबाय। फुरा फंबाया माने मबाइलखौ थुयै थुयै बबेयाव मा दङ मा गैया गासैखौबो बे आन्दाज मोनजोबखाबाय। बेखायनो गोसोबायदि फंबाया नैबे समाव मबाइलखौ थुनो हायो आरो गान दामनानै देखायलाय आंनो देलाय। औ दे। बेखौ लांबाय आरोना। ससे ससे दै। औ। बेखौ बे जाबाय मेथाइ आरोना। आरो नेक्स्ट दंबावो ना? नेक्स्ट दं। नै फंबाया गान दामनानै देखायदों नोंथांमोननो। बेयो मेथाइ। मेथाइ। नोंथांनि बयनिख्रुइबो लेटेस्टसिन गाना बबे? आंनि मोजां मोननाय मेथाइ आरोना। नोंनि जि सं मेथाइ। जेनेबा आंनि माखौ होनदों जेनेबा? नोंथाङा जे माखासे गान दिहुनबाय औ बे गानफोरनि गेजेराव नोंनि बयनिख्रुइबो साबसिन गाना बबे? औ दामनानै देखायनो हागोन नामा? औ हायो हायो। दे खोनासंहोदो एसे। गले गले मेथाइ। गले गले। बेयो आब'नि तामुनिजों खननाय। गिबि मेथाइ बेयो। गिबि मेथाइ ना? औ। एसे गामनो। ससे खोनासं। नितामनि ना? औ नितामनि। नै दावहारु फंबाया गावनि लेटेस्ट संखौ दामनानै नैबे समाव रायजो राजानो खोनासंहोदों। जोबोद मोजां फंबाय। लोगोफोर नैबे समाव आङो दावहारु फंबायजों गोबां बाथ्रा रायलायबाय आरो दावहारु फंबायखौ गुबुनखौबो माबायदि मबाइलजों कल बानायो बेखौबो आङो नोंथांमोननो देखायबाय आरो बिथाङा आंनो नैबे समाव गानखौबो दामनानै देखायबाय। एसेबो मेगन नुवालासिनो बिथाङा गासैखौबो मबाइलखौ थुनानै गासैखौबो दिहुनजोबनो हायो बिथाङा। नैबे समाव फंबाय दावहारुआ स्टुडिअ'खौ खुलिखांनायनि उनाव रायजो राजानो मोजां मोजां गानखौ खनै खनै जाहाथे खोनासंहोबाय थायो बेनि थाखाय आं नैबे समाव दावहारु फंबायखौ खावलायनाय जाबाय। नोंथाङा आरो नैबे समाव मायबाफोर बाथ्रा बुंनो दंबावो नामा? औ आं बेखौनो बुंगोन नोंथांमोना गासिबो आइ आफा आदा बाजै फंबाय बिनानावमोना गासिबो सापर्ट होलायदों आंखौ बिदिनो सापर्ट होबाय थादों जाहाथे आङो बे जेनेबा स्टुडिअ'खौ खुलिनानै आं बिदिनो जेनेबा नोंसिनि सापर्ट मोनोब्लासो मेथाइफोरखौ आं दिहुनलांबाय थानो हागोन नालाय जिहेतु रिमिक्सआनो जा गावनि पार्सनेलानो जा पार्सनेल बानायनायाथ' जेनेबा एसेबां माबा नङा आरो सहस नङा मानो होनोब्ला गोबां माबा खालामनो गोनां जायो इदिट खालामनो गोनां जायो जाया माने माबा खालामनो गोनां जायो आरो गोबाव सम लायो आरो थ' आं अब्लाबो नाजागोन नोंथांमोना आंजों सापर्ट होबाय था आंखौ सापर्ट होबाय था आं बेखौनो खावलायो आरो नोंथाङा ओरैनो इउटुब चेनेल दङ नामा? औ आङो दङ मोनसे दावहारु बसुमतारी बे चेनेलाव थांनानै आंखौ आंनि मेथाइखौ खोनासंनो हागोन बे चेनेलाव नोंथांमोना माबा खालामदो आरो जेनेबा सापर्ट होदो। गोजोननाय थांबाय दावहारु फंबायनिसिम। स' दिनैनि भिडिअ'खौ आङो बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय। जायफोर बिथांमोना आंनि बे भिडिअ'खौ नायदों अन्नानै लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनानै होयो बिनि थाखायबो आङो नैबे समाव गासैबो लोगोफोरनिसिम खावलायहरनाय जाबाय। स' बाय बाय लोगोफोर।